जि समहालागै बिपिएफनि मुरब्बी हिसाबै हाग्रामा महिलारि थागोन बे समहालागै इउपिपिएल आरो बिपिएफ माब्लाबाबो ज' जाया गोरोबलाया खारन हाग्रामा महिलारिनो गादि नांगौ बियो पाब्लिकनि मा होगोन होआ बिनि खोथा सिन्था खालामा बुजा बुजिनि खोथाबो बे बुजिया गोरोबलायनाय बाथ्राखौबो बुजिया बेनो माथ्र गादि नांगौ आरो गादि नांनोबा बे गावनो नेतृत्व मोननांगोन बेखौ अरायबो बे बुंदों बेनिखायनो हाग्रामा महिलारि जेसेबां दिनहालागै बिपिएफनि मुरब्बी हिसाबै थागोन बे समहालागै इउपिपिएल आरो बिपिएफनि गेजेराव गोरोबलायनाय खुनु दिन थाया बिपिएफआ गावसोरनि गोहो बेसेबां दं बेखौ सुनायना नायाखै बा गुबुन हान्जाफोरनि गोहोआ बेसेबां दं बेखौ सुनायना नायाखै जों थांनाय बिसायख'थियावबो हारसिङै गेलेदों बिथांमोना हयथ' बावदों खोमा थांनाय बिसायख'थियावबो बिजेपि इउपिपिएल बुजा बुजा गेलेदों होनना सानदोंमोन खोमा खिन्थु थांनाय बिसायख'थियाव जों इउपिपिएलआ बेलेग बिजेपि बेलेगै गेलेदों गेलेखांनानैसो जों बुजा बुजानानै सरकार फैदों बेनिखाय बिजेपिया हारसिं इलेक्सन गेलेनाय बाथ्रा बुंनायाव जोंहा गोजानांगौ जेबो बाथ्रा गैया कारण जों हारसिं गेलेबोखादों आरो हारसिं गेलेगोन जों सरकार सालायनायाव हयथ' किसुमान पलिसिखौ लानानै बिजेपिजों ज' सरकार दानो गोनां जानो हागौ खिन्थु बिथांमोनाथ' सरकार दानो हायाखै बिथांमोनाथ' सरकार दानो हायाखै हाग्रामाया प्रत्येक बोसोर बे थांनाय 5 बोसोराव इउपिपिएल सरकार बायसिगोन जोंनि सरकार जागोन होननानै बुंबाय थादों खिन्थु लास्टहालागै दाबो बेखौनो गारा खिन्थु जों बिथांमोनबायदि रायजोखौ पाब्लिकखौ थगायनानै सरकार दानो नागिरनाय बा इलेक्सन गेलेनाय बिदि जोंहा गैया जों जि सैथो बेखौनो लानानै खामानि मावदों आरो बे मोनसे जों गेलेगोन आरो जेराव सोरनिबा लोगो गैयाबा जों गेलेनो हायो सोरबा सापर्ट खालामनानै जों गेलेनो हायो बेबायदि नङा जों हारसिं गेलेदों हारसिं गेलेगोन कारण जों जोनोम जाजेननायनिफ्राय गायसनजेन जानाय समनिफ्रायनो इउपिपिएलआ हारसिं इलेक्सन गेलेदों जेनदोंबाबो गेलेदों देरहादोंबाबो गेलेदों जेरावखौबो गियाखै जोबथा सोंथि हाग्रामा महिलारिया खौसे जानो सावरायनो थाखाय साखाफारा होनदों नाथाय बिटिसि जायोब्ला आं सेफ जागोन आरो बिटिआर जायोब्ला प्रमद बर' सेफ जागोन आरो आं ओरैनो सप्तासेसो सिगाङावनो बुंखादों जे जि समहालागै बिपिएफनि मुरब्बी हिसाबै हाग्रामा महिलारि थागोन बे समहालागै इउपिपिएल आरो बिपिएफ माब्लाबाबो ज' जाया गोरोबलाया कारण हाग्रामा महिलारिनो गादि नांगौ बियो पाब्लिकनि मा होगोन होआ बिनि खोथा सिन्था खालामा बुजा बुजिनि खोथाबो बे बुजिया गोरोबलायनाय बाथ्राखौबो बुजिया बेनो माथ्र गादि नांगौ आरो गादि नांनोबा बे गावनो नेतृत्व मोननांगोन बेखौ अरायबो बे बुंदों बेनिखायनो हाग्रामा महिलारि जेसेबां दिनहालागै बिपिएफनि मुरब्बी हिसाबै थागोन बे समहालागै इउपिपिएल आरो बिपिएफनि गेजेराव गोरोबलायनाय खुनु दिन थाया